मर्निं लोगोफोर मोनफैबाय नै कलकातानिफ्राय निउ बङाइगाव दा ओंखारबाय थांनोसै नै न'आवहाय थांगासिनो दं दासो ओंखारफैदों नै 6:06 गोमाबाय मोनफैबाय हा मोनफैबाय निउ बङाइयाव कलकातानिफ्राय दा न' फारसे थांनोसै फुङावनो मोनफैयो सराइघाट दा थांनोसै नै थांगासिनो दं लादो फैद' गोबाव थाफैयोथ' सराइघाट सुपार एक्सप्रेस थाब मोनफैथारो हागोन नोङो जुलं जारनिखौ माबा बेग लानो बालायलायदों आंखौसो लानो थिनदों नै फिसाज्लाया बेबायदि अलसियाना लांगोनमोन लानानै फैखायो मोजां दसे गाखोलांथारखौ गाखोबा उसुबिदा गैयाना मा होनदों बै गाखोलांसै खारसिगोन ना र' बाबा गारि खारनायखौ खेबनो र'